Good morning everyone. Dini nोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे आङो भिडिअ लानानै फैलायबाय. मैया हगारनाय भिडिअखौ नोंथांमोना जाबायदि हेफाजाब खालामबाय बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय. दायो आङो थांगासिनो दङ. दाखालि जे आंजों प्रग्रामाव लोगो सासे थांफादोंमोन गबिन्द होननाय बिथांमोननि दिनै शर्ट मुभिनि शुटिं दं माने बेवहायनो आंखौ दसे लिंहरदों. आङो शुटिंखौ नायनो एसे थांनो नागिरदों जिहेतु दिनै जेबो खामानिबो गैया. स' नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा जायो शुटिंआव एसे एनै नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजालांगोन. स' थुदो बिदिब्ला. बयनिसिमबो आङो काति फोरबोनि गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय. थांगासिनो आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों. आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों. नै फोथारा ओरैबायदि समायना जाना दङ. माइ थिलि. ओमफ्राय नोंथांमोना दुर्गा फुजानि सोर सोर गस्ला लंपेन्ट बायखो दखना बायखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो. ओमफ्राय जुदि आंनि बे भिडिअखौ डिमाकुसिनिफ्राय नायदोंब्ला आंहा 23 अक्ट'बराव डिमाकुसियाव प्रग्राम दङ. बयखौबो फैनो थाखाय खावलायबाय आङो जुदि डिमाकुसिनिफ्राय नायदोंब्ला. ओमफ्राय प्रग्रामनि आपडेट्सफोरखौ आङो होलांबाय थागोन लासै लासैनो. बबेयाव प्रग्राम दङ मा थारिखआव लासैनो नोंथांमोनखौ खोन्थागोन. नोंथांमोना नायलांदो जा समायना जायगाया. आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों. आं शुटिंनि जायगा मोनफैबाय. नै बिथांमोना केरेक्टार खालामगोननो. बे सासे नै दिनै मदारुवा नै रोंबाय आं
दिनै लोंनायनिनो दे एसे खालामना दोनथ'दो गावनि गांनाय उखैनायखौ मोनजोबबाय नालाय दा आंगायनो मोनबाय गाज्रि जामोनदै लोगोफोर आं एसे लोंहरबाय दै नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम प्रेक्टिस खालामगासिनो दायो प्रेक्टिस सोलिगासिनो दङ ए बाजाराव थांनाय मानसिया बिदिसो ओरैनो मनायालाय फैसायानो गैयाबा आंलाय मारै बजार खालामनो जौ लोंनो जुवा गेलेनोबा नोंनि आखाइ फैसा थायो ने न'आव मा दं मा गैया बेखौ थाल लादों नोङो मा नांगां फांग्रांनि माखौ मा बुंलाबायबाय थादोलै नोङो बेयावनो गोलाव दंखायो नोङो जौ गेलेनाय प्रेक्टिस सोलिगासिनो दायो ए बाजार थांनाय मानसिया बिदिसो बोरो नोंनि बाजार खालामना लाबोनाय मनायानो गैया माथो जौ लोंनो जुवा गेलेनोबा फैसा मोनो न'आव मा दं मा गैया थाल दं नों जाहोनो लोंहोनो हायाब्लालाय माथो गिदिर गिदिर सिमांनि दिंथिया दे जौ लोंनो जुवा गेलेनोबा फैसा थायो ने नोंनाव न'आव मा दं मा गैया थाल लायो नों जाहोनो हायाब्ला मानोथो एसेबां गिदिर गिदिर सिमां देखायनो जाहोनो हायाब्लालाय मानोथो इसिबां गिदिर गिदिर सिमां दिंथिया लाबानो आंखौ नों फैयाबाखि आं लाबोनो हागोन गांनाय उखैनायखौ मोनजोबनायखाय दा आं फैबाय नोंसोर हौवाफोरा बिदिनो गोजाखा गासिबो मा होनदों नों सुबा मारना हो नहीं खालाय Lu bantuin nah. Lu bantuin udah. Amalia dah amal. Nunggu udah ucing nak. Lu video tang gendut dah. Jalan video jalan nang nang siang. Ini tang gendut. Nung apa? Pasar थांनाय मानसिया बर'नि बाजार खालामनो थांनाय मनायालाय माथो गैयानो बाजार थांनो बाजार थांनो नागिरनाय मानसिया बेनो बर'नि बाजारनि मन खालामनाय मनाफोरालाय मना बुंना जलंगा मोनलै सिन्थि मना बुंना जलंगा मनाखौनो होन मनाखौनो होन बाजाराव थांनाय मानसिया बिदिसो बर'नि बाजार खालामनो लाबोनाय मनाया माथो गैयानो नोंथांमोना बे भिडिअखौ दैमु बर' प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन आरोना सार्च खालामबानो जाबाय गोबां इन्टारेस्टिं भिडिअ बानायगासिनो बिथांमोना आरो गोबां हगारखाबाय आङो लिंकखौ आंनि भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै होगोन जोबोर इन्टारेस्टिं जादों भिडिअआ नायनानै नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आङो डेसक्रिपसनाव लिंक होखादों दैमु बर' प्रडाक्शन बेवहाय थुनानै नायोब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय थादो आंहाबो ओंखाम उखैबाय आंबो थांनोसै दसे थाबावनानै बे प्रेक्टिससो दै नि बाजार थांनाय मानसिया बिदिसो बर'नि बाजार खालामनो थांनाय मनायानो माथो गैयानो माथो गैयानो फैसायानो गैयाबा आंलाय मारै बाजार खालामनांगौ जौ लोंनो जुवा गेलेनोबा न'आव फैसा थायो न'आव मा दं मा गैया थाल लादों नों दारु बोराय मा होनदों आंखौ बारनासो गोलावखा बारनासो थैदो नोङो थैदो आं थैबोला आरो सोरबा ब्लड होलांबावनो लुबैबाय नोङो बिदिसो नोंबायदि जोबोद फस्थायबाय आङो जोबोद फस्थायनाय मोनबाय आङो मानो दि आं नोंबायदि मानसिजों हाबा जाफ्लांखो हे गसाय हिनजाव मोजां मोनब्ला बै हौवा गेदेरखौ गारनानै आंजों मानो फैखो नोंहालाय आंखौ मानो गोदै गोदै बुंनानै मानो फुस्लायना लाबा नों आंखौ जोंफोर हौवाफोरा जेराव गुरै मोजां हगार नुयो बेफोरखौ खानायाव एक्सपार्टखा मिथिबाय सुदा जोबसिगोननो
आं थांबाय थानोसै ओमफ्राय दा बिथांमोना लाबाय थाथोंसै सुटखौ ना मा बुङो नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बे भिडिअखौ हयथ' बिथांमोना साननैसो उनाव हगारगोन ओंखायनो बयखौबो नायनो थाखाय गुरै खावलायबाय टाटा बाय बाय